Operator nengkang. Operator nengah nengok. रायजोफोरनि फुख्रि इखौ सारदो ना हमनो खोनसे बोखांनो हायाखैना बोखांना नायजोबनानै दै सारदो बेयावनोहाय र' गंथाम मेचिन लगायदों होमबाबो रानाखै फुंखा logo जेखौ फोजोबबोबाय थादो होजाजेनबाय दे सासे होजाजेनबाय थाथ'दो र' आस्ते गोदोनियाव राना बोसोरनियाव आफाखौ दांबायानो ladu lagau देरदो माथो मासे गोदोर लांनांसिगोनलै आहा खर' गोदोरखौ लांखांबायानो माथो बेलाय लाखैलै थैलांजोबगोन फुकुवासि लांदो खर'आनो बिराद लाखायोना इनिया बेल थाइलांजोब्बाय माथो दानो ओइ लाबाय सुख' बेसेबां जाखो नोंनिया गोदोर आंखाब्रा माहा फिसाखाय उल्थायजोब्बाय हनै उल्थायनायफोरखौ दायो खमाव मोनगोनदांलै मामुला उल्थायनायफोरखौ खमाव मोनगोनदां दायो दुइस' 1 केजि जानायालाय 1 केजि 200 ग्राम जाबाय कम्पिउटारा बेसेबां जानाय 100 नै जोंहा लाबाय मासे नै खांख्राइनिया खै केजि जाखो होनदो 200 ग्राम 1 केजि कम्पिउटारावसो 200 इयाव 100 इयाव काटा जायोना कम्पिउटाराव खांख्राइ लांदो फादारा महा है दिनैदो दिनैग्रोदो लंके सौना होबा हामगौलै लंकेखौ बडि मोनगोन र' दा ना सौबोला बार होखा इथि खुंखा लादो सुखौ लाना थांदो गारहरफिन होनबा दैयाव खुंगा फिसासो
ओइ थिगारनांगौ फुंखा बे दा फिसा फिसा गना थालांनायफोरासो ओइ दोङो मासे मानै दोङो नायनो ग्रास काप मोनबाय माथो गाबखवा गबसिं नायनो खिथिहरलाय इसे नायनो बेसेबां गिदिर माहाय गिदिर जाबावनांगौमोन आरोना सेख'आ आं जाया बेखौ मोजां मोना गुरै गुरै बबे नोङो थावा मा खर' गिदिरा ओइलाय बिरजाय जाहो बिरजा हेभिसो जाबावबाय ने गोल्लौखाय आंलाय महा साबि लादो होफायदो लाखै हो लाखै लासै साराय 900 मासे फिसा लाना होदो बारा इच्छा गिदिर गैयालै 1 केजियानो लास 1.5 केजि मोनबाय सासे बरिया ना मोनबाय लासला 480 फुवासे गैया जाबाव आधा केजियानो गैया इखौ ला आधा केजि जासिगोन मा इखौबो लादो मोजां नाखौ मोन्दों माथो नोङो मा ना होनोमोन इखौ मा ना होनो बरिया मानो अफ खालामगारलायनांगौ स्ल' हें जाना थायो नामा खारलांबाय खारलां 1 किल' 100 नोंनिया प्लास्टिक लानांगोनदांलै खमायनाया बिराद लासै खमायो मासेयाव 200 मोनदों कालाफुस नायो 150 लादेरबाय नायो Medium ni stay ber. Video ko nainati moजां मोनब्ला अन्नानै लाइक साबस्क्राइब खालामना होदो There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date.